खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि कार्बि आंलंआव माबोरै थासारि सोमजिगासिनो दं आरो कार्बि आंलंआव माबोरै दुंहाव थासारि कार्बि आंलंआव माबोरै दाउ दाउ अर जोंगासिनो दं बेखौ नोंथांमोना रोखा रोखा ससियेल मिडिया खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां नुगासिनो दं आरो बेनि गेजेरावनो कार्बि आंलंनिनो सासे फरायसा आफादनि दैदेनगिरि कार्बि फरायसा आफादनि सासे दैदेनगिरि बिथाङा आफादगिरि कार्बि फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा जा आंनि उनाव थानाय जा डिसप्ले बे डिसप्लेआव नुनाय सासे सुबुङा जा गावनि गोदोनायाव सेन्देल आलायनानै एबा सेन्देल माला आलायनानै गावखौ सेन्देलजों सोबानाय बे भिडिअआ बे सुबुङा सासे कार्बि फरायसा आफादनि गोख्रों दैदेनगिरि आरो बे बिथांनि बेबायदि भिडिअआ गोबां समाजारि बिजोङाव गोसारदों सासे बिथाङा कार्बि फरायसा आफादनि गोख्रों आफादगिरि बिथाङा गोदोनायाव सेन्देलनि माला आलायनानै गावखौ सेन्देलजों सोबा कार्बिनि एबा कार्बि हारिनि राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौ थांखिनानै गोबां बिथाङा बाथ्रा बुंदों सासे कार्बि सुबुं जानानै सासे ट्राइबेल सुबुं जानानै ट्राइबेलफोरखौ एबा ट्राइबेलनि बागै जेबो सिन्था खालामनो हायै साननो हायै एबा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ फोथांनो हायै आं गोबां लाजिनाय मोनदोंना बेफोरबायदि गोबां दुखुनांथाव बिखा खामनाय बाथ्रा बुंनानै गोदोनायाव सेन्देलनि माला आलायनानै गावखौ सेन्देलजों सोबा बे समाव थांखिनानै कार्बिनि दैदेनगिरिफोरखौ ट्राइबेलनि दैदेनगिरिफोरखौ बाथ्रा बुंनानै थांखिनाय भिडिअआ गोबां समाजारि बिजोङाव बे समाव गोसारदों जेराव आंनि उनाव थानाय जा डिसप्ले बे डिसप्लेनि उनाव नोंथांमोना नुना मोनदों दि बिथाङा सासे कार्बि फरायसा आफादनि आफादगिरि जेराव आथिखालनि जा थासारि बे थासारियानो जाहैबाय पिजिआर आरो भिजिआर एबा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव एसटि नङै एबा ट्राइबेल नङै सुबुंफोरा जाबायदि दखल खालामनानै दं बे दखलखौ उदां खालामनांगौ इभिक्सन खालामनांगौ होननानै दाबि खालामनानै 16 सान सोमावसारनाय उखै हाबनाय सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन नाथाय सरकारा एसेबो केरेप खालामासै एसेबो बिथांमोननि जा डिमान्ड एबा जा सोमावसारनाय बेखौ खोनासङासै आरो दिनै सरकारा बेफोरबायदि सोमावसारनायखौ खोनासङैनि जा फिथाइ बे जाहैबाय दुंहाव थासारि जेथिंबो दाउ दाउ अर जोंनाय आरो बेबायदिनो सोमावसारबोदोंमोन कार्बि फरायसा आफादनि एबा कार्बि फरायसानि गोबां दल संगठन बिथांमोना बे भिडिअआ गोजाम जानो हागौ नाथाय दिनैनि समाव गोबां गोसारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला नोंथांमोननो आबुं दिन्थिनि बिथाङा जाबायदि पिजिआर आरो भिजिआरनि हाफोरखौ जे संरैखा होनांगौ आरो ट्राइबेल जानानै माबोरै सासे दैदेनगिरि जानानै मानो रैखाथि खालामनो हायाखै होननानै माबोरै गावसोरनि कार्बि रावजों माबोरै बाथ्रा बुंदों जों बे बिथांनि बे भिडिअखौ नोंथांमोननो गावनि गोदोनायाव सेन्देलनि माला आलायनानै गावखौ सोबा सेन्देलजों सोबा माबोरैहाय खुथारै दुखु खालामनानै बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैनि Nili karbi bujone si pini sendel man kata sap. Pini elong pini eman penga betang kada pila terak tek bulu tek pila dolangke. Pini parti ka bathe pini elong le pila naki pia porda pini parti ka bathe akaret inut karbi bujone si pini betang sendel man kata sap ni. Pini elong le pilang ivi ki punang aporonta pini ning sibet ke to dekhe akarbi Pini som ka bathe thoram ka bathe karbi ni inut karbi kosim tang sendel man kache sapne pini karbi ang tum ame ki thua karbi kosim sendel kache sap pini karbi tum kache rak me ke thega sendel kache sap pini karbi tum ning sibet ke tu kaching me ke karbi kosim tang sendel kache sap pini karbi tum non anta ili piti bote hemi pik na ki pia poranta pini kaching room tek kache song tek tangka kabathe ang hoy kabathe wopu kabathe ar puga titi akar bi ne inut karbi posim tang sendel mat kate sap kupila karbi ang banglonon ke dolang nitung na klemek tung de therak duk pinilil tung chong hoy po metang man chipin rempo chong hoy po metang man ke jong po pini e hemri nange pia borda tum ni sibeto tektilang kwalo ka therak karbi bana kang nek joy karbi phana ke jong karbi phana ke putot karbi phana pin rem la soporte de un chingrum ek themre ko me tusi chingrum la komat pale tum ki pupoke komat pale ke jong boke karbi tum ko mentulo ke jong po karbi tum mentulo ki thurpo karbi tum mentulo me ke prang po
Betul karbi tum cepat jokpo. Cesong tung te dilu tum nakenu tung te kacesong rea kamawe. Non ane karbi tum celar melo non kadak kapi tum along kacesong. Along kacesong karjap. Neng ne kun toy lang. Nang pudun pot lang. Halat tum ke muni da me pin ke opum munit kalelo karbi tum lo ti don bali la na cethanang lang ma. Kacesong long nang dun del nang li ngat klong penan ke nang cesong aning anak cetabun ta nang litung. Kacesong aning anak cetabun ta.